बिटिसिखौ रैखा खालामनांगौब्ला बिपिएफखौ बयबो दोलै नोगोरै सापर्ट नांगोन। बिटिसिनि इयुन जोलैया बिपिएफ नङाबा रैखा जाया। फैबाय थानाय लाइमोनफोरा गावसोरनि इयुनखौ साननानै इयुनाव जौगानांगौब्ला बिपिएफखौ नांगोन साननानै दोलै नोगोरै हाबफैदों। बे खोथाखौ आं बुङाखै, दतमा समस्तिनि एमसिएलए बिथां प्रकाश बसुमतारिया बुंदों। बेजों लोगोसे इउपिपिएलनि सेन्ट्रेलनि गाहाय नेहाथारि बिथां राजु नार्जारिया बिपिएफ, कंग्रेस आरो एआइइउडिएफ बे मोनथामखौ एलायन्स जानानै बिथांमोना बे सिगाङावबो जेनखादों आरो एबारबो मोजाङैनो जेनगोन होनदों। दा बिनि सायावबो सावरायगोन। थारैनो बिथांमोना एलायन्सआव दंमारो नामा? बिपिएफआ नैबे फैगौ लकसभा इलेक्सनाव एलायन्सआव दंमारो नामा कंग्रेसजों एआइइउडिएफजों? बेखौ सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। जोंना इउपिपिएलनि राजु नार्जारि बिथां सारा बुंदों जे गोदो सरकार थानायावनो हाग्रामाया जेनदों, एबाराव मालाय सरकार गैयियाव बाहा देरहानो। आरो सिगांनि समावबो बिथांमोना एआइइउडिएफ, कंग्रेस, बिपिएफ ज' जानानै गेलेदोंमोन, गाज्रि रोखोमैनो जेनदों। देग्लायबो बिथांमोना गाज्रि रोखोमैनो जेनगोन होननानै बिथां राजु नार्जारिया बुंदों खौरांनि गेजेरजों। दा बेवहाय थारैनो बिथांमोना मा एलायन्सआव दंमारो नामा कंग्रेसजों, एआइइउडिएफजों, बिपिएफजों मोनथामजों? दा बेखौथ' कंग्रेस जिल्ला कमिटिनिफ्रायबो, क'क्राझार जिल्ला कमिटि कंग्रेसनिफ्रायबो एनाउन्स होबाय। हाग्रामा महिलारि बिथाङाबो एनाउन्स होबाय खुनु जायजोंबो कंग्रेसजोंबो एनडिएजोंबो एलायन्स गैया होननानै। अब्ला बे सारा राजु नार्जारि सारा मानो बेबादि बेसलेस खोथाखौ बुंदों? बिथांमोना मिडियाखौ मोनसे नंखाय फाला फोसावनानै कनफिउस खालामनो थाखायसो बाहायो ना थारैनो डेम'क्रेसिनि 4 पिलार हिसाबै मानिनानै लामारो? बे मोनसे सोंथि। आरो नोंथांमोन रायजो राजाया बेनि सायाव मा कमेन्ट्स होयो फोरमायहर। बेजों लोगोसे बिपिएफआवबो इउपिपिएलआवबो लोब लाइमोनफोर हाबफैदों। लाइमोनफ्रा बिटिसिखौ बासायथारनांगोन आरो बिटिसिखौ बासायनांगौबा, रैखा खालामनांगौबा बिपिएफ नङाबा हाया। दिनैनि इउपिपिएलनि जेनोखि हाबा मावनाय, बे हाबा मावनायनि गेजेरजों बिटिसिआ रैखा जानाय नङा। लोब हाबफैदों बिपिएफआव बिटिसिखौ रैखा खालामनो होननानै। इउपिपिएलनि हाबा मावनायखौ, बिटिआर सरकारनि प्रेजेन्टनि हाबा मावनायखौ नुनानै बिथांमोना इयुना मा जागोन, इयुनखौ जों रैखा खालामनांगौब्ला बिटिसिखौ रैखा खालामनांगोन, बिटिसिखौ रैखा खालामनांगौबा बिपिएफ नङाबा हानाय नङा होननानै बिपिएफआव लोब हाबफैनायखौ जों नुनो मोनदों। दा बाथ्राया बेसो, थारैनो प्रेजेन्टआव सरकार सोलिबाय थानाय इउपिपिएलनि गेजेरजों थारैनो बिटिसिआ रैखा मोनमारनाय नङा नामा? बिटिसिआव थानाय इयुन जोलैया थारैनो रैखाथि जाबोनाय नङा नामा? आरो इयुन जोलैनि सिमां मिजिंफ्रा प्रेजेन्टआव सोलिबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्ट, बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेरजों इयुन जोलैनि सिमां मिजिङा जाफुंहैमारनाय नङा नामा? थारैनो बिपिएफखौ हांख्रायनानै लाबोफिननांगोन नामा? बा थारैनो बिपिएफ नङाब्ला दिनै बिटिसि आरो इयुन जोलैया रैखाथि मोनमारनाय नङा नामा? इयुन जोलैनि सिमां मिजिङा जाफुंमारनाय नङा नामा? बे अनेकथा कुइसननि एन्सारखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नैबे भिडिअ ससेखौ नोंथांमोना नायलांदो। खुब मोजां। दतमा समस्ति हिसाबै थांनाय गोबाव सम जेब्लानिफ्राय बिपिएफ राजनिति दोलोआ जोनोम जादों, बेनिफ्रायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिराद मोजां मोनो। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोनो, हाग्रामा सारखौ मोजां मोनो। आरो फैबाय थागोन समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा निस्सय जोंखौ सहयोग खालामगोन, जोंहा मिजिं दङ। दा
बेनो मोनसे देरहानायनि मोनसे सिन बा उदाहरन होननानै जों बुंनानै लानो हायो। मानो होनोबा दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा बहुद एडभान्स टेक्न'लजियावनो होन ससियेल मिडियायावनो होन आरो माखासे आवगायनिफोरबायदि बा सिगांनिफोरबायदि गोग्लैसोनानै थानाय एरियाफोर नंला न'खरफोर नंला दुनियाजों बा बोथोरजों खाबजानो हानाय बा खारफानो हानाय जोंनि गथ' गथायफ्रा जाबाय। ओंखायनो बे लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्राबो जे बिटिसिनि दा जाय बिथांमोना सरकार सालायगासिनो दं बिथांमोननि आखायाव बिटिसिआ सुराक्षित नङा आरो फैबाय थागोन समाव जोंनि नब प्रजन्म बिदा बिनानावफोरनि भबिष्यतआ उज्जवल नङा। बेनि थाखायनो दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोर सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासिबो ज' फैनानै बिपिएफ राजनितिक दोलोखौ देरहासार होनायाव बिथांमोना मदद होफैगासिनो दं आरो आसा खालामो फैबाय थागोन समाव निश्चित जों जे 1 नं लकसभा समष्टि जे क'क्राझार समष्टि बेवहाय जोङो बिपिएफ राजनितिक दोलोनि बिजाथिया देरहागोना एकदम रोखा। खावलायगोन दिनै जोंनि बिटिसिनि जे 6 शिड्युल बेखौ जोङो रैखाथि होथारनांगोन। रैखाथि होनांगौबा जों बिपिएफ राजनितिक दोलोखौ निस्सय सहाय सहजुगिता खालामथारनांगोन। आं ओंखायनो खावलायगोन दिनै 6 शिड्युलनि माखासे जे केरेक्टार बे केरेक्टाराबो दिनै मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे बे जोबलांनो बा फोजोबस्रांलाङिनि लामायाव खालामलांगासिनो दं मावगासिनो दं दिनैनि जाय खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोना। ओंखायनो साफ्रोमखौबो आं खावलायगोन बे बिटिसि बासि रायजो राजाखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बा दोल संगठननि मानसिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे लैहोर फैनानै जे बिटिसिखौ जों रैखा खालामनांगौनि सार्थआव बिपिएफ राजनितिक दोलोखौ बयबो मदद होफैनो थाखाय आं खावलायगोन। गोजोन्थों। जोंथ' बेवहाय आरामसे जोङो 14,70,000 सामथिं भटार दं बे जोंनि 1 नं लकसभा समष्टियाव। बेवहाय जोङो 8 लाखसो 7.5निफ्राय 8 लाख भट मोननानै जों बेवहाय देरहासार जानो हागोन जोंनि केन्डिडेटआ। भिडिअखौ बारा गोबाव खालामला एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।